खावलायबाय मुस्रि बिजल नेलसन दैमारि दुलाराय बर' हारिमु आफादनिनो मानिजाथाव आफादगिरि बिथांखौबो बे समाव आरो बे माहारिनि फारसे जोंनि बावसोमनाय माहारिखौ अननाय माहारिनि थाखाय साननाय बेफोरो खावलायदों 1 2 3 जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ खौसेथि जोंनो नांगौ गोजोन गोजोननि थाखाय बयबो हाबा माव खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव मुंख्लं बालिराम बर'नि दिनै 29थि थैनाय सान एबा मुंख्लं सान दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला एबसु हरिसिंगा दख'रा एबसु ज' हेफाजाब आरो बानजायनायाव गासै जिल्लानि दख'रानि बिबानगिरि मावथि आरो गोबां गेदेमा बिथांमोन रायजो राजानि बाहागो लानायजों हरिसिंगानि नैबे पस्टपारायाव देउलगुरिनि साखाथियाव थानाय बे थावनियाव मेहेरगोनाङै दिनै जोङो हाबाफारिखौ खुंफुंबाय बिथांनि गोसोखांथियाव आरो गिबियावनो आङो जोहोलाव बालिराम बर' बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनियाव आर'ज गाबदों आरो गोथाङै थानाय बर' फिसाफोरा जाहाथे बिथांनिफ्राय अराय थुलुंगा आरो बोर मोनो बेखौ आङो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय बड'फानि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आलादा रायजोनि जि सोमावसारनाय आरो बे दाबि आरो आन्दलननि जेब्लायबो आगदा आरो आगसि थाग्रा सासे गोख्रों दैदेनगिरि जोहोलाव बालिराम बर' होनना बुङोब्ला आगुनि दरं जिल्ला आरो आनडिभाइडेड जे दरं जिल्ला बा आनडिभाइडेड सनितपुर जिल्ला सानजाहा फारसे आरो एन्टायर दिनैनि जे बड'लेण्ड बा आसाम बे ओनसोलाव मिथियै रावबो गैया किन्तु अबथिरायै बिथाङा 1996 मायथाइनि दिनैनि बे 30 मार्चआव मुंख्लं जायो आरो बे थासारिया जोंखौ जेब्लायबो दुखु होयो बे दुखुनांथाव मोनसे थासारिमोन गाव हारिनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट थासारिनि थाखाय गोबां दैदेनगिरिफ्रा जिउ गोमानो गोनां जादों नाथाय बियो जोंनि मोनसे लेसनबोमोन आरो बे लेसनखौ लामा हान्थिनानैनो दिनै BSc सुक्तिनि उनाव BTC गोरोबथा जाबाय BTC गोरोबथानि उनाव BTR गोरोबथा जाबाय बर' हारियाव गणतान्त्रिक दुलाराय बर' फरायसा आफादनि अहिंसा गणतान्त्रिक मास पिपोलनि मास रिभलिउसन जादों बड'फानि दैदेननायाव आरो BLTनि दैदेननायाव हाथियारनि आन्दलन NDBनि दैदेननायाव हाथियार आन्दलन दिनै 2020 मायथाइनि उनाव गासै आन्दलना मोनसे फिनिशिंआव सफैनायनि उनाव दिनै मोनसे मोजां गोरोबथा मोननो हाबाय नाथाय बे खोथाया बेबो नङा जे आन्दलना माने जोबनानै थांबाय दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक आफाद आरो जेब्लासिम भारत राष्ट्रआ थागोन जेब्लासिम भारतनि संबिधाना भारतनि मोनफ्रोमबो नोगोरारि बा भारतनि मोनफ्रोमबो हारि हारिसानो जे अधिकारनि बाथ्रा बेयाव लिरनानै दोनदों दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि अधिकार आरो संबिधानाव लिरनानै दोननाय जोंनि मोनथाय आरो गोहोफोरखौ लानानै जों जेब्लाबो जुजिगोन आरो जेब्लाबो जोङो नांलांगोन आरो जेब्ला सोमावसारनांगौ जायो सोमावसारगोन जेब्ला सावरायनांगौ जों सावरायगोन जेब्ला जोङो जोंनि दाबिखौ लाखिनांगौ बेखौ सम आरो थासारिया कम्पेल खालामगोन आरो अब्लानो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आवाजखौ दैखांगोन किन्तु दिनैनि बे समाव जोहोलाव बालिराम बर'आ जि मोनसे जि थासारि आरो जि परिबेसाव बिथांमोना हाबा मावनो गोनां जादोंमोन जि मोनसे कनफ्लिक्टिं परिबेस आरो बेयाव जातीयताबादिनि चेतनाजों जातीय सत्ताजों हारि रैखाथिनि थाखाय हारिनि थामोन्थानि थाखाय हारिनि सार्भाइभेलनि थाखाय बिथांमोना गामि गामि थांनानै बड'फाजों मबिलाइज खालामदोंमोन बर' हारिनो जे मोनसे आलादा आबुं उदां रायजो नांगौ आरो रायजो मोननायनि गेजेरजोंसो बर' हारिया बुहुमाव गेवलांसारै थांना थागोन बे बाथ्राखौ फोजाखांनायनि खामानिखौ बिथांमोना गोख्रोङै मावदोंमोन दा बेखायनो बिथांनि मुङै दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो जोङो बिथांनि गोसोखांथियाव मुंख्लं सानाव जों हाबाफारि लायो आरो देग्लाय बोसोराव हाबाफारि लाबाय बिथांनि गोसोखांथियाव हरिसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा उदालगुरि जिल्लानि माने हेफाजाबजों जयैनो ओनसोलनि रायजो राजानि मददजों बालिराम बर'नि मुङाव फुटबल टुर्नामेन्ट खुंनाय जायो बिथांनि मुङै बिथांनि फबनाय जायगायाव
गोथार थावनिखौ साबना हामना खालामनायनि थाखाय जों गोबां समनिफ्राय नाजाबोबाय थादोंमोन आरो दिनै जोङो नैबे टंला आरो उदालगुरिनि जि साखाथि माने रडनि साखाथियाव थानाय इउटि रडजों नांजाबनाय बे थावनियाव बालिराम बर'नि मुङै 30 लाखनि बिटिआर काउन्सिलनिफ्राय बेयाव चिल्ड्रेन पार्क बिथांनि स्टेचु आरो माखासे बेयाव बिथिंफोरखौ नोजोर बोनानै कनस्ट्राक्शननि थाखाय दिनै फाउन्डेसन ले खालामदों आरो एडिशनेलि कालचार डिपार्टमेन्ट दावबायसा बर' बिथाङा फोसावलांदों कालचार डिपार्टमेन्टनिफ्राय एनादार बेयाव फाइनान्सियेल हेल्प होनो थाखाय आरो लकेलनि 10 लाख बिथाङा होनो थाखाय बेयाव फोसावलांदों आरो लकेलनि जाय MCLA दङ हरिसिंगानि सन्जय सरगियारि बिथाङाबो 5 लाखनि राङारि बेयाव बायदिसिना लुनायनि थाखाय अनसुंथाइ होनो बिथाङा फोसावलांदों थारैनो जोङो हारिनि दैदेनगिरिखौ मोजां मोनसे स्टेटास मोनसे मोजां मर्यादा आरो बिथांनि गोसोखांथियाव जुगामि खालामनो थाखाय माखासे हाबाफारिखौ मावनांगोन बिथांनि जिखिनि गाननाय जोमनाय बाहायनाय मुवा बेसादफोर दङ बिथांनि माने आंगो बिनानाव मनमति बर' जाय बड'लेण्ड सोमावसारनायनि सासे गोख्रों माने मेथाइ खनगिरिमोन आरो बिथाङा दिनैबो हारि अननायनि हारिनि बाथ्राखौ लानानै देंखो बोयो बिथाङा बे बालिराम बर'नि गासै बे मुवा बेसादफोरखौ प्रिजार्भ खालामनानै दोनदों होननानै जों मिथिदों बे चिल्ड्रेन पार्कआ डेभेलप जायोब्ला जों गासैखौबो पाब्लिकनि नायनायनि थाखाय बा रायजो राजाया बुजिनायनि थाखाय जों बेयाव डिसप्ले खालामनो हागोन बालिराम बर'आ जोंनि आदर्श जों माने सोमब्ला बसुमतारिया जोंनि आदर्श आरो बड'फाया जेब्लायबो जोंनि हारिनि माने जाति फोथांनाय जाति रैखानि मोनसे आदर्श गेरेमसा माहारि दानायनि आदर्श बेखौ लानानै हाबा मावलांगोन आरो बालिराम बर' बिथांमोननि रुजुनायाव जोङो सासे नेहाद मावथि दुलाराय बर' फरायसा आफादाव जोङो बिबान लानानै खामानि मावदों बिथांमोननि आदर्शजों आगान सुरनानै हाबा मावदों आरो बेखायनो जेब्लायबो जों बिथांमोनखौ सिगां आरो गोजौआव दोननानै हारि दानायनि थाखाय जों जानजि खाफ्रानानै हाबा मावलांगोन आं बेखौनो दिनै फोरमायबाय गोजोन्थों।